Good morning, guys. Good morning, good morning, good morning. सान्दुङानो ओंखारलायबाय सिखारगौमानि लिपस्टिकखौनो लायाखै आं टाइम गैयिनि गारियावसो लाहैनोसै Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय महरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दायो आङो दख'ना सख'ना गानखाबाय ओमफ्राय दायो आङो पानेरियावहाय हाबा जानो थांगासिनो जोंहा आनैनि फिसालानि स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गस्ला गोदानखौ बायना लाबोबाय माबा हलं थलंसो जाबाय लंपेन्टआबो गोदोरसो जाबाय ओंखायनो बेखौनो गानबाय आरो इयो मेरुन कालारखौ दाबो गाज्रि नुवाखै मोजाङानो नुदों एसे गोदोर जाबायना सुख्रेमबो टाइम मोनासैना जों दाखालि इन्टारभिउ लानायाव ना नै दायो जोङो नाग्रिजुलियावहाय मोनफैबाय नाग्रिजुलि नै लिसु बे सिजननि फार्स्ट लिसु जागोन इयो जानायनि दाबो मोनैला हा गुफुर खाना नोङो गुफुर मार जाहाथे ग्लेस बाङाय गोसोम माथो नायनो टेक्लाखौ दासो उन्दुना सिखारनाय जाया दुगैबोआखै खोमा खानाय लावला जोब्बायना दानि उन्दुनाया लेट जाखादोंना लेसु होनदो लिसुआनो जोबा गैया बारा गोदै नङालै ओइ एसे गोदै गुवाहाटियाव दाम गोसा मोननाया बे माबानि तेजपुरनि बिराद गोथाव रमनाया तेजपुरनि जानो लिसुखौ फिसा माथो लिसुआ फिसा नों बायसा नोंसोर बायसा आं बायसाबासो गोथाव जागौमोन ल' दादानो नैलाय जि फिसा फिसा मार जों मोनफैबाय भुटियासां आयौ लामाया जि हामा भुटियासां साहा बागैसा भुटियासां itu sahabat bagan আছে না मोनदांलै बियो बिदिबा
Sorry deh guys, आं नोंथांमोननो मोजाङै भिडिअखौ बानायनानै दिन्थिनो हायासै बा ब्लगा बारा मोजां जायासैबो जानो हानाय मानो होनना बुङोबा जोङो एसे मोनहैनायावनो एसे लेट जाबाय आरोना लामा आन्दायनानै ओमफ्राय मेपावबो एसे बोरैबा दिन्थिबाय नालाय बेखायनो ओमफ्राय नै दायो बिराद मेंबाय आङो ओंखामबो जानोसै पुरा गोथाव जादों ओंखायनो होनोसै जानाया थिगसे हाबाफोराव थांनो बिराद मोजां मोनो जिमान गोजानानो जा खाथियानो जा न'खरनि मानसि बा सिनायनाय मानसि बा माने आंगो मानसिफोरखौ लोगो मोनजोबोना बिराद मोजां नाङो आरोना बयखौबो लोगो मोननानै आरो दाथ' नै बयबो गावबा गाव खामानियाव बेस्थ' थायो ओमफ्राय हाबा हुखा बा माबा मोनसे माने इभेन्टफोर जाबाथाय लोगो मोनो आरोना बिराद बरिया नाङो खिन्थु नोंथांमोनाबो मोजां मोनोना मोजां मोनखागोन जानांगौ आरो बयबो मोनखागोनानो गावनि आंगो मानसिफोरखौ जुदि लोगो मोनोबा नङा होमबा Mas sangat slim dan zaman Tiga dong. Yang tiga mbak. Coba. Amas, rolit pakai saya. Wah. Rock thằng thứ nào nhỉ? Moजां मोनदों दिनै बिराद गोजोननाय मोनदों नोंखौ दिनैसो नुदों बिराद समायनाय मोनदों समायनाय मोनदों आंखौ लोगो मोननानै Bye bye. Bangsa ya, Bu? Gaरियानो हनै ओंखारसायाबा दाबो थांसैमोन थांनायालाय guys मोनफैनानै ओमफ्राय ओरैबायदि मेंनानै दायो आङो मेकआप रिमुभ खालामसै ओमफ्राय मेकआप रिमुभ खालामनानैहाय फ्रेश जानानै लानोसै मेंबाय फार्स्टआवनो आङो
बे एल'भेरा जेलखौ फुननानै फेसखौहाय आङो एसे गुरै खालामना लानो बेनि उनावहायसो आङो नैबे वाइप्सजों हुगानोसै स' गाइस नै आङो फ्रेस जाखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय दायो जोंहा मामाया दहैयो न'निफ्राय थाइजौ लाबोदो आरोना बेखौहाय हरदो आं दा एख' फुनाखै आरोना माने एख' फुनाखै माने मेकआपखौ रिमुभ खालामनानैहाय मयस्चाराइजार ओमफ्राय सिराम टनार बेफोरखौ फुननानै थाबाय आरोना स' देट एसे मोजाङै थायो नङाबाथ' मेकआप फोनबाय थानाय जायो नालाय स्किना गाज्रि जायो ओमफ्राय दायो जोंहा मामाया माबा बुस्थुफोर हरदोंमोन स' बेखौहाय आङो दा नोंथांमोननो दिन्थिनो मा बुस्थु माने थाइजौ ज' माहा थादों नैलाय आङो ब्लेक कफि लोंनानै लानोसै ओमफ्राय नै थाइजौ हरदों मामाया बेफोरखौ फुनानै लानोसै आङो थाइनै थाइथामसो जानोसै माने लुगैसोबाय आं जानो थाखाय स' आं बेयाव थाइजौफोरखौ फुनानै लानोसै ओमफ्राय मा हरदों मिथिबायना नै जोगोनार बायनानै लाबोदोनो नै ओमफ्राय बेखौथ' दहाय बायनाया जोङो नै लुगै गाबोन जानोसै इखौलाय सुखौ जाथ'ला एम्फौसो दं नामाथाय मिथिला आरो स' आंना डिनारा बेनो आरोना दहाय जाबोखाबाय नालाय बेखौल' जानोसै ओमफ्राय ब्लेक कफि